आरो बै एरेस्ट जानाय समाव आंहा उन्दै फिसालाया 2.5 मासल'सोमोन आं बे 2.5 मासनि गथ'खौनो लानानै आं कास्टडियाव 2.5 मासनिफ्राय प्राय मास मोनथाम आं कास्टडियाव थानांदों। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव नैबे सोमदोन टक्सनि नैबे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लादों। दिनै आंजों दङ मेडाम प्रतिमा बर' जायआ जोंनि NDFB नि दैदेनगिरि आरो गेजेराव मोजां राइटार जाय सार धीरेन्द्र बर' जाय आफादनि समाव मुङा बि सुंथाग्रा बिथांमोन बेनिनो बे असे बिसि मेडाम प्रतिमा बर' जायनि मुङानो आफादनि समाव दङमोन एस मुसुखा। स' मेडामखौ आं सिगाङावनो बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय। दा जों मेडामनिफ्राय गोबां मिथिनानै लानो हागोन दिनै जारिमिन बै समनि जारिमिन माने मेडामाबो जाहैबाय गोदोनि बै समनिनो सिनियर सासे NDFB नि केडार एबा दैदेनगिरि। दा बिथांनिफ्राय जोङो माखासे जारिमिनखौ मिथिनानै लानि माने जों गासै बर' हारिनि सुबुंफ्रा बेखौ मिथिनानै लानाया मोजां। स' सिगाङावनो जोङो मिथिनानै लानि मेडामा माबायदि समावहाय माने मा साननायजों आफादाव जि NDFB बेवहाय जइन जायामोन। आफादाव जइन जानायाथ' बे समाव माने बर' हारिनि गेजेराव अनेक बायदिसिना माने गाबखांनाय जों बर' हारिया आलाय सिलाय जानाय माबायदि अबस्थायाव दंमोन जों बेखौ बहुत माने फिल खालामबाय थायोमोन। आरो बै समाव माने आन्डारग्राउन्ड हिसाबै मोनसेल' बे गोदोआवथ' BSF मोन दा जायखौ NDFB होननानै मिन्थियो। बै समाव BSFआ माने मोनसे बर' हारिनि गोख्रों मोनसे रिभलिउसनारि आफादमोन आरो बे आफादखौ जों बर' हारि हिसाबै बयबो मोजां मोनोमोन आरो बयबो गनायोमोन। बे हिसाबैनो आंबो BSF नि बा दानि NDFB नि बे आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानैनो आं बे संगठनाव जुगदान होदोंमोन आरो बिथांमोननि जा थांखि मावनो लानाय थांखि बिथांखि बै समाव जोबोद मोजांमोन आरो बे थांखि बिथांखिखौ मोजां मोननानैनो आंबो माने गोसोजों गनायनानै आं बिथांमोननि खामानि मावनायाव बारसोमदोंमोन बा बाहागो लादोंमोन। अब्ला मेडामा बे समावहाय जइन जाखांनानै जि बिनि जइन जाखांनानै नोंथाङा अबेबा मोनसे घटना बा जाथायफोर फैक्ट जेखौ गोसोखाङो दिनैसिम गिख्रंथाव जाथाय हारिनि थाखाय मावनो ओंखारलांनायाव जाय जाथायखौ नोंथाङा दिनैसिम गोसोखाङो बेखौहाय एसे जोंनो फोरमायनानै होनो हागोन नामा? बे घटना हिसाबैथ' अनेक दङ। जों मावनो ओंखारजेननाय समावबो बायदिसिना बिदिनो पुलिस आर्मिनि मोगा मोगि जानांदों जों बहुद पुलिस आर्मिया एटेक खालामदों। बे समाव जों आइजो हिसाबै आइजो केडार हिसाबै जोंबो माने बहुत खस्थ' मोनदों। जों हाजोआव थानाय समाव बिदिनो बेंजादों अपारेशन खालामनायाव जोंबो खारनांदों। जों समान समान जेरै माने हौवाफ्रा जेरैबायदि खस्थ' मोनदों जोंबो बेबायदिनो खस्थ' मोनदों। बिनि अनगायैबो जेब्ला आङो धीरेन्द्र बर' बिथांजों हाबा जाखांबाय बिनि हाबा जाखांनायनि उनावबो जों मोनसे माने बहुत गिदिर घटना होननानै बुंनांगोन। जों न'खरैनो आं गथ' सानै आरो जों साब्रै एरेस्ट जादोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनियाव थाग्रा सेंग्रा गथ'फोर सानै दङमोन आरो सासे हिनजावसा गथ'बो दङमोन। जों न'खरैनो माने बे समाव 2002 नि डिसेम्बरनि लास्टआवमोन आरो बियो बे घटनाया। जों बे समाव जों एरेस्ट जादोंमोन आरो बै एरेस्ट जानाय समाव आंहा उन्दै फिसालाया 2.5 मासल'सोमोन। आं बे 2.5 मासनि गथ'खौनो लानानै आं कास्टडियाव 2.5 मासनिफ्राय प्राय मास मोनथाम आं कास्टडियाव थानांदों आरो आं खस्थ' मोनदों। आरो बेबायदि हयथ' रिभलिउसनारिनि माने जिउआव बेफोरबायदिया जाखायो आं बेफोरखौ इसेबांखिनि माने सानबाय थायाखै आरो बेबायदिया बयनिबो जिउआव जाखायो। दा जादोंब्लाबो थारमाने बियो बहुद माने आंनि जिउआव बहुद मोनसे गोसोआव थालांनाय जादों होननानै बुंनांगोन। मानोना बै समाव आंनि हौवा बा आंनि फिसाय धीरेन्द्र बर'आ 6 बोसोर जेलाव थादोंमोन। सिक्किम जेलाव थानांदोंमोन आरो बै सिक्किम जेलाव थानांनाय समावनो आङो माने उन्दै गथ'फोर सानैखौ लानानै आं फेदेरनांदों। आं हारसिङैनो आं फेदेरनांदों आरो बै समाव माने ओरैबायदि गाज्रिमोन परिबेसाबो ओरैबायदि गाज्रिमोन। जाय समाव माने आर्मि पुलिसा न' थांनानै जोंनि बर' न'खरफ्राव अयथासार खालामहैयोमोन। बैफोरबायदि माने जाथायफोरजोंबो आं माने मोगा मोगि जानांदों आरो ओमफ्राय ओरैनो जिउ खुंनाय राहा माबाफ्रावबो आं माने
खस्थ'मोन बेबायदिनो आरो खस्थ' मोनदों बे रिभलिउसनारि सासे माने जिउआव माने बेफोरबायदिया जाखायो होमबाबो जों माने जिउआव बेफोरबायदि सहायखांनायनि उनावबो जों दा जेखौ जों आसा खालामदोंमोन जेखौ जों मोनगोन होननानै जों माने जिबनाव जों सेक्रिफाइस खालामबोदोंमोन जों जा बेखौनो माने मोनगोन होननानै जों आसा खालामनानै नेनानै दङमोन नाथाय दिनै फैयै फैयै जों माने जोंनि साननाय बायदि जों जाफुंनाय जों मोनाखिसै दा बेनो मोनसे जोंनि जिउआव बहुद गिदिर मोनसे हांमा थाबाय होननानै जों बुंनांगोन आरो जों दाबो आसा खालामदों जोंनि गेजेराव खौसेयै जों दाबो बेखौबो सानफिनो होमब्लाबो जों जेखौ आसा खालामदोंमोन जों दा बेखौ माने जाफुंहोनो हायैनि थाखाय जों जोंनि जिउ राहा जिउ खुंनायनि थाखायल' नङा जों सासे लिडारनि हिन्जाव जानानै आं जेनेबा सासे लिडारनि बिसि जानानै सासे लिडारा जेरैबायदि सिन्था खालामनो गोनां जायो जोंबो बे एखे बेखौनो जों सिन्था खालामफानो गोनां जायो दा जोंनि बेसेबांखिनि माने केडारफोर थायो जोंनि मावथि आफादाव जेसेबांखिनि केडार्सफोर थायो दा बिसोर गासैबो गथ'फ्रानो माने जों लिडारफोरनि सासे माने मोनसे न'खरनि जोंनिनो असे फिसाफोर बायदि होननानै जों साननानै लायो दा बै फिसाफ्रा जुदि सान्तियाव थायाब्ला बै फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय जायोब्ला जों लिडार जानानै जों बिमा बिफा बायदि जानानै जों मालाय बोरै सान्ति मोननो दा जोंनि साननाया बेनो आरो बिसोर जुदि दुखुआव थायोब्ला खस्थ'आव थायोब्ला जोंबो बे एखे खस्थ'खौनो मोनफायो आरो बिसोर जुदि सान्तिब्ला जोंबो सान्तिखौनो मोनो दा बर' रायजो राजाया जुदि सान्तियाव थायोब्लानो जों सान्ति बर' रायजो राजाया दुखुआव थायोब्लानो जों दुखुआव थायो जोंनिया दा बेनो आरो समस्याया बेजों लोगोसे मेडाममोनखौ जों बाख्नायनांगोन मान बावनांगोन बिथां मेडाममोनानो बै समावहाय बर' वुमेन जास्टिस फराम जायखौ जों मिथियो बेखौहाय बे बिथांमोनानो गायसनजेनदों बिथांनिफ्रायनो जों मिथिनानै लानि मा थांखि लानानै आरो माब्ला गायसनामोन आरो दिनैनि दिनाव बियो जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां माबायदि मावनो हाखो एबा मावनानै होखो 1992 मायथाइनि 3 अक्ट'बराव बे बर' वुमेन जास्टिस फरामा जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानायनि उद्देश्यआथ' बहुत गिदिरमोन माने जाय समाव पुलिस आर्मि गामियाव माने बर'फोरनि न'खर न'खर हाबनानै अयथासार खालामोमोन सोरनिबा फिसाखौ हमना लांनानै दुब्लिहैनाय सोरखौबा माने दाय गैया गारा माने जेलाव जोबनानै दोनहैनाय दा बै समाव माने आन्डारग्राउन्डनि मोनसे संगठनखौ नागिरनायनि सोलो लानानैनो जोंनि माने बर' न'खरफ्राव बिदिनो बहुद माने अयथासार खालामहैयोमोन दा बेफोराव थारमाने बेखौ माबा मोनसे माने राव होनो थाखायनो जोंनि गेजेराव माने मोनसे संगठन गैयामोन दा बेफोरबायदि माने संगठन गैयिनि थाखायनो किसुमान माने न'खराव माबा मोनसे घटना जाब्लाबो बे माने बिदिनो रावनिबो हेफाजाब मोना बेबायदिनो बहुद माने दुखु खस्थ' लानांनायखौ जों नुनो मोनदों आरो दा बेयावनो जों बेखौ माने रायलायलायनानै जोंनि गेजेराव दुखु सुखु जालायनायखौ बा माबा मोनसे न'खरफ्राव सोरबा सोरनिबा फिसाखौ हमना लांनानै पुलिस आर्मिया जुदि जोबनानै दोनहैयोब्ला बेखौ जोंनि माने बर' बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि जेबो बे समाव जेबो आइडिया गैयामोन मा खालामनांगौ बेखौबो रोङामोन दा बे हिसाबै माने मोनसे संगठना थांनानै जुदि बेखौ मुभ खालामहैयोब्ला बे मोनसे मासिन जायोमोन आरो एसे माने गोरलैसिन जायोमोन आरो बेखौ मुभ खालामनायाव दा बेबायदि उद्देश्य लानानैनो माने बे बर' वुमेन जास्टिस फरामखौ जों मेन माने बेखौनो उद्देश्य लानानै जों माने जोनोम होनाय बायदि जाहैदोंमोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों दा बेनि अनगायैबो आरो अनेक दंबावोमोन दा बियो दिनै माने बै समावबोथ' बहुद जों बेबायदि मावबायानो माने किसुमान इस्युखौ लानानै जों माने गुबुन गुबुन संगठनफोरजोंबो जों सोमोन्दो लाखिनानै फोथांनानै लाखिबोदोंमोन आरो दङ दासिमबो थांनानै दङ माने आइजोफोरनि माबा मोनसे जुदि जेंना जायोब्ला माने दाबो माने आवाज होनो हानाय माबायाव दङ आरो दासिमबो दङ थांनानै दङ माने बर' वुमेन जास्टिस फरामा बेनोमोन नोंथांमोना दा खोनाबाय मेडाममोन जायफोरा सानखांजेननानै बर' हारिनि थाखाय न्यायखौ नागिरनाय एबा जास्टिसखौ नागिरनायनि थाखाय ओंखारबोनाय जाय आइजो माहारिया ज' जाजेननानै दिनैसिम जाय दङ आरो गोबां बेबायदिनो अयनाय खालामजानायफोरखौ बासायनो थाखाय जास्टिसखौ समान मोनसे मोनथायखौ नागिरनायाव आयेनजों गेलेनायाव एबा माबा मोनसे बिदिनो कास्टडि एबा जि खामानिफोरखौ जोंनि बर' रायजो राजा जाय सोरबा जाम्बा एबा जाम्बि थायो आयेनखौ माबायदि गेलेनांगौ एबा
मोनसे आयेनजों खारनानै बे बासायनायखौ माबोरै मोननो हागोन नैबे सान्थौखौ लानानै मेडाम मोनना बे बर' वुमेन जास्टिस फरामखौ दानानै होदोंमोन जाय दिनैसिमबो दङ। स' जों बिथांमोनखौ बाख्नायनांगोन, क्रेडिट होनांगोन, बिथांमोनखौ जोङो साल्युट खालामनांगोन। बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां बेबायदिनो मावबोबाय आरो मावगासिनोबो दङ।